कुनु डिसि कुनु एसपि कुनु रावखौबो ट्रेन्सफार खालामनो हानाय बिटिसिआ दिनै पावार गैला जायफ्रा हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो हायाखै बिनिस्राय डाबल माव होनना आं बुंगासिनो दङ बाखिया सोब आदां आदां नायजे 66 crore जोंनि रेभिनिउ फैसाखौ हरदों मानो हरदों हा बे फैसाखौ होनो हायामोन नामा हो जोंनि बिटिसि अथ'राइजआ जिखौबो खालामनो हायो एक्सएनडि इउनाइटेड फार्मनिफ्राय जों मोनसे गोथौयै सिन्था धारना खालामदों जे गोलाव सम एनडिएफ बिनि जि संग्राम जि दावहा बे दावहायाव हाजार हाजार बिर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय दिनै बिथांमोननि मुंख्लं जालांनायनि जिउ जारिमिनफोरा मबेबा समाव रायखांजायालासेनो बावगारलांनो हमदों बिनिखाय बे गोलाव समनि दावहायाव जाय बिर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय बैसोरनि जिउ जारिमिना जेन रायखांजायो गोथाङै थायो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफोरा जे मोनसे समाव बेबायदि एनडिएफबि दङमोन हाथियार लानानै संग्राम खालामोमोन जोंनि हा हुनि मोनथायनि थाखाय जोंनि पलिटिकेल राइट्सनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्ड सोरजिनायनि थाखाय दावहा नाङोमोन बै जारिमिनखौ जेन जोंनि नेक्स्ट जेनेरेसना बुजि मोनथियो बिनिखाय जों बे हाबाफारिफोरखौ जों कन्टिनिउ खालामनो नागिरदों बे बोसोराव मुंख्लं बिर जोहोलाव बिनिजोमखौ बे बुरा सुब्रिनि इउथ क्लाबनि बानजायनायाव नैबे गेलेग्रा फोथाराव बुरा सुब्रिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों फैबाय थानाय समाव हयथ' बिथांनि गोसोखांथि बे मेम'रियेल गेमखौ जों आलादा मोनसे जायगायाव खुंगोन गुबुन मोनसे क्लाबनि बानजायनायाव इउथ डिपार्टमेन्टफोरनि बानजायनायावबो जों खुंफुंहैनो हागौ बेबायदि जों कन्टिनिउटि जोङो खालामलांगोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि एक्सएनडिएफ बे इउनाइटेड फार्मनिफ्राय बेखौनो मोनसे रिक्वेस्ट जाय गामिफ्रा इन्टार भिलेजानो जा इन्टार क्लाबानो जा फुटबल टुर्नामेन्टफोर होयो नोंथांमोनाबो ओरैनो गामिनि नामाव फुटबलखौ खेलाखौ होनायाथ' होखागोन होआलासेनो गामिनि मुङाव बा क्लाबनि मुङावल' होआलासेनो बिर जोहोलाव सोरबा सोरनिबा मुंफोरखौ थांखिनानै जुदि बेबायदि गेलेमु आयदाफोर एबा खेलाफोरखौ फाथियोब्ला जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर थागोन बेजोंनो लोगोसे जुदि जोंनो खबर होयोब्ला बर'लेण्ड हालामाव थानाय गामि ओनसोलफोराव इन्टार क्लाबानो जा इन्टार भिलेजानो जा मुंख्लं बिर जोहोलावफोरनि मुङाव जुदि खेलाखौ होनो इच्छा खालामदोंब्ला जोंनो खबर होयोब्ला जोङो उइनारनि ट्रफिखौ जोङो जोंनि इउनाइटेड फार्मनिफ्राय जों बानजाय हरनाय जागोन निस्सय दिनै जोंनि समाजखौ इम्फौ अरनाय बायदि अरगासिनो दङ जों जुदि हिस्ट्रियाव नायोबा जारिमिनाव गोदो गोदायनि जारिमिनखौ नायोब्ला जोंनि बिफां लाइफांनि बा जोंनि माइ आबादफोरनि बिभिन्न धरननि फल फिथाइ सामथाइफोरखौ माखासे गुमाफोरा जानानै फोजोबदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव जोंनि ओनसोलाव बै आबादखौ जाग्रा गुमाफोर बायदि ड्राग्सफोरा जानानै फैदों जोंनि दिनैनि आबादा जोंनि गथ'फ्रानो जोंनि आबाद जोंनि फिसाला फिसाजो बा जोंनि फंबाय बिनानाव बिसोरनो जोंनि आबाद दिनै बै आबादफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय गुमा फैयाखै बै आबादखौ नस्थ' खालामनो थाखाय दिनै ड्राग्स फैदों गान्जा फैदों जौ जुवा फैदों दा बिनिखाय बेखौ होबथानायनि दायित्वखौ जों बयबो मानलायनो नांगोन जों इउनाइटेड फार्मनिफ्रायबो हाजासेयाव जोङो नाजादों आरो बेबायदिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेमु आयदाफ्राव माखासे समाव जोङो बेस्थ' खालामनानै दोननो इच्छा खालामदों आरो जोङो जेसेबां हायो ड्राग्स फालांगि खालामनायफोरखौ जोङो हमनानैबो पुलिसनो हरदों फैबाय थानाय समावहा जों बेफोर खामानिफोरखौ कन्टिनिउ खालामलांगोन फैबाय थानाय समाव आकुबार जोङो जेन उन्दै बैसोआव जौ लोंनाय बेफोरखौ जोङो होबथानो नागिरदों जोंहा समाजारि बेरेखायै गुबुन सोरबानि हिन्जावा सोरजोंबा लानानै खारलायनाय बेबायदि हाबाफारिफोरा बेबायदि गाज्रि आखुथायफोरा दिनै नुजाबाय थादों बेफोरखौबो होबथानायनि राहा लामा दिनै इउनाइटेड फार्मा लागासिनो दङ साननैसो सिगांसो गुवाहाटीयावहा देहा फालांगि खालामग्रा माखासे हिन्जावसाफोरखौ जोंनि इउनाइटेड फार्मनि बानजायनायावनो बेखौ हमनाय जादों बेबायदिनो बेफोर हाबाफारिफोरखौबो जों कन्टिनिउ खालामलांगोन जेन जोंनि समाजा फोसाबजायो आरो जोंनि समाजा जेन सुस्थ' समाज जायो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि इयं जेनेरेसनखौ लानानै सुस्थ' समाज जों जेन बर'लेण्डआव दाफुंनो हायो बेखौनो जोङो खुलुमनाय बावहरदों एक्सएनडिएफ इउनाइटेड फार्मनि जानानै बिनिजोमनि न'खर बिनि फंबाय बिदा बा बिनि जेसेबांखिनि परियाल बंस दङ बिथांमोननिसिम जोङो जोंनि एक्सएनडिएफ इउनाइटेड फार्मनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय हान्थु खरायनानै खुलुमनाय बावहरदों बिथांमोननि एबा बिथांमोननि न'खरनि बिदा बा फिसाला बा बिफं बिनि बिर जोहोलाव बिनिजोमनि बावसोमनायावनो दिनै
एनडिएफबिआ गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेरजों बर'आ बर' बायदि बे हालामाव थांनानै थानो हादों। नंगौ जों एनडिएफबिआ पलिटिकेलि एरेन्जमेन्ट बर' रायजो राजानि थाखाय नांगौ बायदि जोङो होफैनो हायाखै। थेवब्लाबो जारिमिनखौ बिजिरनानै नायोब्ला गोलाव सम एनडिएफबिनि संग्रामजों बर' जाथिया थांना थानो मोननायनि मोनसे लोब्बा दङ बेखौ नुहुरो आरो गोलाव सम एनडिएफबिनि हाथियारनि दावहानि थाखायनो दिनै जोङो बर' राव रायज्लायनो मोन्दों, बर' बायदि थांनानै थानो मोन्दों, बर' टाइटेल जोङो लिरनो मोन्दों आरो जोङो जोंनि हायावहा देदगा गोदगायै दिनै थांनानै थानो हादों। बेनि कुनु डिसि कुनु एसपि कुनु रावखौबो ट्रेन्सफार खालामनो हानाय बिटिसिआ दिनै पावार गैला। आं बायदि मानसिखौनो दिनै जेलाव हरदों नङा होमबा गभर्नमेन्टनि गेजेरजों बुंनायखाय बिसोरथ' आरो साभाबिकखा। जायफ्रा हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो हायाखै बिनिसै डाबल माव होनना आं बुंगासिनो दङ बाखिया सोब आदां गादां। बिसोरनो जुदि बिटिसि सरकारा 300 crores जुदि बाजेट खालामनानै रिहेबिलिटेसन होनाय हिसाबै आइबिएस सिस्टेमाव बिथांमोननो होयोब्ला एनडिएफबिनि प्रब्लेमा माब्लाबानो जोब्बायमोन होनना बुङो आं बुंखाबाय थादों। बिथांमोना गोदाव सोराव जाना दङ ना बेसेबां फैसाखौ जुदि मोननायमोनब्ला सोरबा इ रिक्सा बायनानै जागौमोन, बेपार खालामना जागौमोन, सोरबा गय बेपार खालामगौमोन, सोरबा हा बेपार खालामनानै हानि बेपार खालामना जागौमोन। बास बिथांमोननि माबाखौ भेजालखौ फोजोबना होनांगौ। एसेबां माने सेक्रिफाइस खालामनायनि उनाव दिनै डन केयार खालामजादों दिबाय बिदि खालामनाङा न' नों फैसाखौनो बाहायनो हाया गोदाव सोराव माबा माबि खेला दुला माबा माबि होगासिनो दङ। मानो बाहायाखै मोजां इउटिलाइज खालामना फैसाखौ नों देसन बिटारि रेकर्डनि फैसाया फैयाखै मानिबा कारनाव जा फैसा दङ बेखौनोथ' माबाना बाहाय। नों 66 crore दाखालि नङा होमबा 66 crore आं दाखालि बुंबाय नायजे 66 crore जोंनि रेभिनिउनि फैसाखौ हरदों मानो हरदों हा बे फैसाखौ होनो हायामोन नामा? हो जोंनि बिटिसि अथ'राइजआ जिखौबो खालामनो हायो। मा दरखार दङ नों स्टेटनो हरनो जेनेबा 66 crore नाय नों नोंसोर फरायनानै दिबाय बेबायदि आरो बिनि सायाव बिखेक थोंजों आं जेबो बुंनो हानाय नङा। खिन्थु आं बेखौनो बुंगोन एनएलएफबि माने एनडिएफबिआनोमोन एक्स एनडिएफबिआनोमोन बिथांमोना मानिबा दुखुआव आरो किसुमान इमप्लिमेन्टेसननि थाखाय बिथांमोना बेबायदि अबस्था जानोबो नांलायदों। बिथांमोना मा दुखु आरो मा दाय बेखौ दिनै पुलिसा बिसार खालामगोन आरो आयेना। खिन्थु आं बेखौ बुंनो हायो जिहेतु आंबो जेल जाफेरनाय आं कुनु संगठन कुनु रावजोंबो रायज्लाया संगठन बानायनांगौ ना मानांगौ मा सोरखौबा इनकारेज होनाय कुनु आंनिफ्राय फासन बिदि गैया। आंहा कुनु दिनै गभर्नमेन्टनि एन्टि कुनु बिदि गोसोआव गैया। नाथाय आं बायदि मानसिखौबो हा दिनै जेलाव हरनो हायोबा आं बायदि मानसिखौनो दिनै जेलाव हरदों नङा होमबा गभर्नमेन्टनि गेजेरजों बुंनायखाय बिसोरथ' आरो साभाबिकखा आरो बेल' नङा गोबां मानसिया जोबजानो हागौ। बिनिखायनो आं बुंदों मावनांगौहा दङ माला मावगोन नङा होमबा जोबथेसालियाव हरनो हायोबा बिसोरथ' दाय गोनांबावसो हा मिथिबाय सरकारनि नोजोराव सरकारखौथ' खावलायनांगौआ गोबां दङ। नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंगासिनो दङ बै माबायाव बाक्सानि प्रनिता हटेलाव साथाम साब्रै इएमआ प्रमद सार बिथांखौ सिरि सिरि रायखुमा बाय थास्लायस्लाय डाइरेक्ट बुं जोंहा पलिटिकेलबो क्लियार माबा जादों हामा जादों डेभलपबो खालामनो हायाखै जोङो पलिटिकेल मार्डार जानानै दङ। बेबायदि खोथाखौ बै बाक्सानि प्रनिता हटेलाव इएमफोरा रायखुमा स्लायस्लाय नङा होमबा डाइरेक्ट प्रमद सार बिथांखौ बुं एनडिएफबिनि प्रब्लेमानो होन माबा साकरि होनो हायि प्रब्लेमानो होन स्किमफोरखौ गावनि गोसो मावबादि मावनो हायिनि प्रब्लेमानो होन बेखौ बे प्रनिता हटेलाव मानो बुंनांगौ नङा होमबा डाइरेक्ट बुं सार बिदि बिदियाव माबाखौ स्वाधीनताखौ जोंनो हो जोंहा पलिटिकेल केयारा हामा जादों जों मार्डार जागासिनो दं रायजोनियाव जों जोंनि गोसोबादि मावनो हायाखै नों बुं बे प्रनिता हटेलावलाय मानो बुंनांगौ। बेनिखायनो आं दिनै बेखौनो बुंगोन जा इएमखौबो गोसोबादि मावनो हो सिबाबो गावबो माव आरो मावनांगौ खामानिखौ मावदो। रायजोआथ' बेखौसो लुबैदों सोबनि जायफ्रा हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो हायाखै बिनिसै डाबल माव होनना आं बुंगासिनो दङ नङा होमबा दिनै हाग्रामा महिलारिया मावनो हायाखै बैथिं बारायनो हायाखै सिमाखौ नोंसोरनिखौ नोंथांमोना दिनै आंनियाव फैबाय बिनि थाखायनो फैदों एसेबां गोजाननिफ्राय आं दुखु मोनलायदों सोर फैनायखौ एसेबां गोजाननिफ्राय फैदों बेबो बाइकजों हा दा नोंथांमोना मानो फैदों बे खामानिखौ मावना दिन्थिब्रा बिथाङा नङा होमबा हाग्रामाखौ फेजेन हा बेसो दिनै बांसिन खामानि मावबाय बिटिआरखौ दिनै बिटिआराव दिनै सुनितपुर आरो बिश्वनाथखौ सोबाय हा बेखौ मावना देखायब्रा
एनडिबिफोरखौ सख'ना देखायब्रा साकरिखौ हाजार हाजार होनाय देखायब्रा माने स्टेटनि होनाय साकरिफोरखौसो माने रानबाय थायो स्टेटआ गोबां साकरि होनो राननो हरबाय बेखौ आं होनाय होनना लाबाथ' जाया दाखालि नुदों आं सासे लिडारा बुंनायजों 5,000 माबा होबाय साकरि होबाय पागल नों इन्टारभिउ खनसेबो जायाखै हा नों बोरै साकरि होखो हा नङा नङा नुदों नामा नोंसोरलाय नुदों ना मालाय माथो नों सासेबो साख्रि नों इन्टारभिउ होनो हायाखै पागल नों आरटे होना थैजोबगोन माथो बहाथो नों साख्रि होनायालाय हा इन्टारभिउआनो जायाखै साख्रि होबाय दांबाय आच्छा थिग दङ बे राजनितिनि भाषा थगायनोबो हायो थगायनो दङ राजनितिआव आं बेखौ गनायो अब्लाबो एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमाव रावखौ मिसलेक्ट खालामनाङा आं बुंखाबाय बेयाव कुनु डिसि कुनु एसपि कुनु रावखौबो ट्रेन्सफार खालामनो हानाय बिटिसिआ दिनै पावार गैला खाटां बेनि लेखायाव दंखायो मिथिबाय थिग दं खिन्थु मोनसे खोथा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जे लिरनानै हरदों जे जों डिसिखौ बाहायनो हायो नामा एसपिखौ जों एकबजों बायना लानो हायो नामा बे मोजां मिथिबाय स्टेटनि डिसप'जेल बियो माबाया डिसिया नों बाहायनो हायोब्ला मिथां खिन्थु आं लेखाखौ होजोबखाबाय दै मिथिबाय खिन्थु आगोल समफोराव मोनसे खोथा हाग्रामा महिलारिया फन खालामनांलायनाङा मिथिबाय प्रेक्टिकेल दं जे महिलारि बिथाङा नोंथांखौ लेंहरदों लोगो लोगोनो डिसिया फैनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमफैगोन सों ओइ सिगांनि डिसिफोरनियाव सों दाबो बुंगोन खिन्थु दा मा जायो मिथिबाय नोङो सिफखौबो लिंहरगोन इएमखौबो लिंहरगोन कनफारेन्स हलाव जा खामानि इमप्लिमेन्टेसननि रायलायनांगौ मिथिबाय बुजिबाय दा डिसिया लेंहरोब्रा नों कनफारेन्स हलाव नुवाखै होनबा डिसि कनफारेन्स हलाव नङा होमबा उल्था जाबायब्रा मिथिबाय नोङो डिसियासो लेंहरो नों इएमएमसिएलएफोरनाव सोंलाय डिसिया नोंसोरखौ मानो लेंहरो मिथिबाय डिसिखौ हानो बाहायनो थाखाय नोंसोरो बुंदों नोङो बै गेस्ट हाउसाव जोंनि बिटिसिनि कनफारेन्स हलाव लेंहर डिसिखौ नों बिटिसियाव माब्लाबा डिसिखौ फैनो होदों कनफारेन्स हलाव नुवाखैना अलामा आं मा बारा बुंबावनो बेखौनो गैला होनना बुंबाय आं बे पावारखौ बिदोंसो बिसोरनो सिगाङाव ट्रेन्सफार खालामनो हायोमोन खिन्थु बिसोरो जोंनोबो ट्रेन्सफार खालामनो हानाय पावारखौ हो होनना बिफिनदो बिसोरनि लेखायाव दैलियाव मिथिबाय आं फरायहायाखै होनबा बेबायदि बेनिखायनो जेबो गैया दे थिग दं